खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। दिवाली फोरबोखौ लोब्बा लानानै बिटिआर सरकारा 25 अक्ट'बर खालि ओनसोलारि बन्द फोसावदों। अरुणाचलाव गिख्रंथाव हेलिकप्टार जाब्रबथाय 4 सुबुंनि सह बोखांबाय। कलियाबर आरो जराबादाव माखासे मोसौ बोखांदों। हादरनाङै थिसनथाइ मेला खुंदों। सर्बानन्द सन'वाला मालिगावआव सा 212 बिजाथिनो थिसनलाइ रानदों। कार्बि आलंआव गोबांथार बिबांनि गुलि बारुद बोखांदों। रायमना नेशनेल पार्कआव सिखिरि फोरबो खुंनो लादों। मध्य प्रदेशआव गोख्रों लामा जाब्रबथाय सा 15 नि जिउ खहा आरो सा 35 जोखोम। बाक्सानि सालबारियाव अल बड' सेनियर सिटिजेन फरामनि जिल्ला आफाद दाफुंबाय। दानिया फै आबुं रादाबाव। फैगौ 25 अक्ट'बर खालि बिटिआर सरकारा ओनसोलारि बन्द फोसावदों। फैबाय थानाय सोरांनि फोरबो एबा दिवाली फोरबो एबा काली फुजाखौ लोब्बा लानानै बिटिआर सरकारा फैगौ 25 अक्ट'बर खालि ओनसोलारि बन्द फोसावदों। बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया गांसे फोसावथाइ फोसावनानै बिटिआरनि दरबा जिल्ला फारियै क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लायाव ओनसोलारि बन्द फोसावदों। फोसावथायाव मख'नाय बायदिब्ला 25 अक्ट'बर खालि दिवाली फोरबोखौ लोब्बा लानानै बिटिआरनि दरबा जिल्लायावबो फरायसालि फरायसालिमाजों लोगोसे गासैबो सोलोंथायारि फसंथानफोर सोरखारि आरो सेमि गभर्नमेन्टनि मावख'फोरा बन्द थागोन। अरुणाचल प्रदेशआव गिख्रंथाव भारतारि आर्मिनि हेलिकप्टार जाब्रबथाय शुक्रबार खालि अरुणाचल प्रदेश आफार सियांग जिल्लानि भारत चीन सिमना गुदु हाग्रा ओनसोलाव जादों बे गिख्रंथाव हेलिकप्टार जाब्रबथाया। मख'नो गोनांदि सोलिफु दाननि गेजेरावनो अरुणाचल प्रदेशआव बियो नैथि हेलिकप्टार जाब्रबथाय। जाब्रबथायाव जिउ गोमानाय 4 आर्मि जवानफोरनि सह'खौ दिनै बोखांबाय, नाथाय बिसोरनि गेजेराव 3 सुबुंनि सह'खौल' सिनायथिनो हादों। गुबुन फारसे बे खौरांखौ सुजुनाय समहालागै सासे आर्मि जवाना गोमानानै दङ। भारतारि आर्मिनि टीमा गोमानाय जवानखौ नागिरनायाबो सोलिगासिनो दङ। बे हेलिकप्टार जाब्रबथाया जोबोद गुदु ओनसोलाव जानायनि थाखाय रेस्किउ अपारेशन खालामदोंमोनब्लाबो मैया बोखांनो हायाखैमोन, नाथाय दिनै 4 सुबुंनि सह'खौ बोखांनो हाबाय। अब्लाबो सासे सुबुङा दासिमबो गोमानानै दङ। मख'नो गोनांदि हेलिकप्टाराव इन्जिनियारिं जेंना सोमजिनायनि थाखायनो बे जाब्रबथाया जादों होननानै मिथिनो हादों। बेखौबो मख'नो नांगोन दि थांनाय 6 अक्ट'बर खालिबो अरुणाचल प्रदेशआव गंसे हेलिकप्टार जाब्रबथाय जादोंमोन। भारत चीन सिमनायाव जानाय बे हेलिकप्टार जाब्रबथायाव सासे पाइलटनि जिउ गोमादोंमोन आरो गुबुन सासे पाइलटआ गोब्राब जखम जादोंमोन। पुलिसआ रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव सुराङै लाबोनाय माखासे मोसौ बोखांदों। पुलिस बिफाना गुबुन गुबुन जायगायाव सिग्रोमनानै सुरां फालांगिरिफोरा स्रोदै लाबोखुमानाय माखासे मोसौफोरखौ कलियाबर आरो जराबादाव बोखांनो हादों। रिपर्ट बादिब्ला बागरी पुलिसआ दिनै सोरांसि फुंबिलियाव कलियाबरनि 37 नं राजा लामायाव सिग्रोमनानै AS-01 LC 344 नम्बरनि ट्राकनिफ्राय माखासे मोसौ बोखांनो हादों। बगाखातनि बिहरा बाजारनिफ्राय नगाव सामागुरि फारसे थांनाय ट्राकनिफ्राय सुराङै लाबोनाय मा 19 मोसौफोरखौ पुलिसआ बोखांनो हादों। बे जाथायखौ बिथा खालामनानै ट्राक ड्राइभारखौबो पुलिसआ हमदों। गुबुन फारसे गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ट पुलिसआ जराबादाव सिग्रोमनानै AS-01 JC 4322 नम्बरनि 12 खब साखानि गंसे ट्राकनिफ्राय मा 28 मोसौ बोखांनो हादों। बेजों लोगोसे सिपाझारनि महम्मद रिजुल आली मुंनि सासे सुबुंखौ हमनो हादों होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला सुरां फालांगिरिफोरा मोसौफोरखौ कामरुप जिल्लानि बेजेरानिफ्राय बार्निहाट फारसे लांबाय थानाय समावनो पुलिसआ हमनो हायो। मख'नो गोनांदि रायजोआव सुरां मोसौ फालांगि खालामनायखौ होबथानो थाखाय सरकारा गोख्रों राहा लादों आरो पुलिस बिफाना गोख्रों सिग्रोमनानै माखासे मोसौफोरजों लोगोसे गोबांसा सुरां फालांगिरिफोरखौ हमबाय, नाथाय रायजोआव सुरां मोसौ फालांगिया खमायनायनि मुं लायाखै।
गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दिनै हादरनाङै थिसनथाइ मेला एबा रोजगार मेला बेखेवदों। बे थिसनथाइ मेलानि जोहै नरेन्द्र मदिया हादरनाङै 75,000 खामानि गैजायै लाइमोनफोरनो सोरखारि साख्रि होदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया भिडिअ कनफारेन्सनि जोहै साख्रिनि बे थिसनलाइफोरखौ होदों। रिपर्ट बादिब्ला दिनै बे हाबाफारियाव हादरनाङै सा 50 मिरुनि मन्थ्रिफ्रा गुबुन गुबुन जायगानि हाबाफारियाव बाहागो लायो। बेबायदिनो गुवाहाटीआव खुंनाय थिसनथाइ मेलायाव बाहागो लादों मिरुनि केबिनेट मन्त्रि सर्बानन्द सनवाला। मालिगावआव थानाय NF रेलवेनि रं भवनाव खुंदों आसामनि थिसनथाइ मेलाखौ। बे थिसनथाइ मेलायाव सर्बानन्द सनवाला मिरु सोरखारनि गुबुन गुबुन बिफानाव 212 सा बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनलाइ गथायो। बबेखानि 212 सा बिजाथिफोरनि गेजेराव पस्ट बिफानाव सा 60, रेलवे बिफानाव सा 48, रैखाथि बिफानाव सासे, बेंकआव सा 25, लेबर एन्ड इमप्लयमेन्ट बिफानाव सा 5, नखर बिफानाव सा 42 आरो राङारि बिफानाव सा 21 बिजाथिफोरनो थिसनलाइ गथायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियाव गुवाहाटी लकसभानि MP कुइन उजा, रायजोआरि BJPनि आफादगिरि भवेश कलिता, NF रेलवेनि जेनेरेल मेनेजार आंशुल गुप्ताजों लोगोसे गोबांसा मानगोनां सुबुंफोरा बाहागो लायो। आसामनि हाजोआरि जिल्ला कार्बि आलंआव गोबांथार बिबांनि गुलि बारुदफोर बोखांनो हादों। दिफु पुलिसआ बोखांनो हादों गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा गुलि बारुद आरो बेफ्रुग्रा बेसादफोर। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला स्रोद सुलुंनि रिपर्ट मोननानै दिफु पुलिसआ हाटी शिबिर ओनसोलनि साखाथियाव थानाय धनसिरि हाग्रा ओनसोलाव सिग्रोमनानै बेफ्रुग्रा बेसादफोरखौ बोखांनो हायो। पुलिस बिफाना थरनै ग्रेनेड, AK-47 राइफलनि गंसे मेगजिन, थर 69 गोगो गुलिफोर, SLR राइफलनि थर 12 गोगो गुलि आरो गंथाम पिस्तल मेगजिनफोरखौ बोखांनो हायो। मख'नो गोनांदि धनसिरि हाग्रा ओनसोलनिफ्राय बोखांनो हानाय आइजेंफोरा डिमासा उदखारि आफाद, डिमासा नेशनेल लिबारेशन टाइगार सुंदयै DNLA होननानै पुलिस बिफाना सन्देह खालामदों। कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा बेन्दोंआव थानाय रायमना नेशनेल पार्कआव सिखिरि फोरबो एबा बाटारफ्लाइ मिट खुंनो लादों। सनिबारनिफ्राय जागायनानै फैगौ समबारसिम गासै सानथामनि हाबाफारिजों हाग्रा बिफाना 7थि सा-सानजा रायजो सिखिरि फोरबो खुंनो लादों। 24 अक्ट'बरसिम खुंनो लानाय बे सिखिरि फोरबोआव सा-सानजा रायजोनि अनगायैबो नसुं हादर भुटाननिफ्रायबो फैनाय माखासे स्कलार एबा फरायसाफोरा रायमना नेशनेल पार्कआव थानाय सिखिरिफोरखौ नायनानै एबा नुनानै बिजिरसंनो हागोन होननानै हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा एबा माखासे स्कलारफोरा बे सिखिरि फोरबोआव बाहागो लागोन आरो बे सिखिरि फोरबोनि बागै सोलोंथाइ लानो हागोन। डक्टर मनसुन गगৈ, भुटाननि सुल ट्रिम स्किमनि नबांला पुटिया, ब्रज कुमार बसुमतारी, अतुनु बसु, अरुणाचल प्रदेशनि मेनम पार्टिन, फुइन सान्दामोन बायदि माखासे रोंग'साफोरा बे सिखिरि फोरबोआव बाहागो लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। सनिबार खालि बेखेवजेननाय हाबाफारिखौ BM NGOनि दागिरि कमल आजादआ बरायनायजों लोगोसे साबायखरबो बावो। मध्य प्रदेशनि रेवा जिल्लायाव सहागी पुलिस थानानि बेन्दोंआव 30 नं हादरारि राजा लामायाव गोख्रों लामा जाब्रबथाय जादों। ट्राक आरो बासनि गेजेराव गावजों गाव मोगा-मोगि सौग्रावलायनायाव बे जाथाया जानो मोन्दों। जाहोनाव जायगायावनो सा 15 नि जिउ खहा जादों आरो सा 35 गोब्राब जोखोम जादों। रेवा जिल्लानि जिल्ला बेंगिरि आरो SP आ फोरमायनाय बायदिब्ला जबलपुरनिफ्राय रेवा जानानै प्रज्ञाराजसिम थांनाय गंसे बासआ मोनानि 11:30 रिंगायाव गंसे ट्राकजों सौग्रावलायो। आथिखालाव सा 35 जोखोम जानायफोरखौ खाथिनिनो टिबन्टार सिभिल हस्पिटालाव देहा फाहामथायनि थाखाय थिसनबाय आरो थैनायफोरखौ पस्ट मर्टेमनि थाखाय दैथायहरबाय होननानै रेवानि SP मवनीत भासिना मिथिहोदों। मख'नो गोनांदि मध्य प्रदेशनि गिबि मन्त्रि आरो उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि शिवराज सिंह पाटिल आरो योगी आदित्यनाथ मोनहा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। अल बड' सेनियर सिटिजेन फरामनि गागि आफादगिरि पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिनि आफाद दैदेननायाव 21 अक्ट'बर 2022 फुंनि 11:30 रिंगायाव सालबारि माइनाव मन्दिर नब्लाङाव सालबारि जिल्ला बर' सेनियर सिटिजेन फराम आफाद दानाय जायो। जथुमानि थांखिखौ दुलाराय बर' सेनियर सिटिजेन फरामनि लोगो नेहाथारि बिन'द कुमार ब्रह्म बिथाङा बेखेवथिनानै होयो। सालबारि गर्ल्स EM स्कुलनि बारग' गाहाय फोरोंगिरि कालेन नार्जारि बिथांखौ आफादगिरि आरो पस्ट
एन्ड थारिग्रा बिफाननि आगु मावख'गिरि अफिसार दिनेश सिंह ब्रह्म बिथांखौ नेहाथारि महरै लानानै मोनसे गोख्रों सालबारि जिल्ला दुलाराय बर' सेनियर सिटिजेन फरामखौ दायो। सालबारि जिल्ला दुलाराय बर' सेनियर सिटिजेन फरामखौ दानाय जथुम्मायाव दुलाराय बर' सेनियर सिटिजेन फरामनि मावफुं आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारी, गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म बिथांमोना जर'खा आलासि महरै नुजाथिनानै दुलाराय बर' सेनियर सिटिजेन फराम दानायनि थांखि नोजोरनि बागै गुवारै बुंथिनानै होनायाव जथुम्मायाव नुजाथिफैनाय बैसोगोरा आजिरा मोननाय सुबुंफ्रा जोबोद गोजोननाय मोनो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।